Kabaddi खेला बिमाफोरनि नैबे येल्ल' हाउस ग्रिन हाउस competition. Blue house figurबाय blue ना हरै फैगौ ना येल्ल' सो हरै ना येल्ल' हाउस होबाय होदों आयौ माथो गोरों खाथारबावबो बिमाफ्राबो खाथ्रासो आयौ नायदो नायदो नै ओरैजोंबो नायग्रा थानांगौमोन ना होमबा ग्रिनना रासिनथारगोनहाय गैला बियो गैखाला बियो हाबखाबायहाय आयै गैला नै आयौ येल्ल' ग्रिन आयै गैला समान जागासिनो लोदोदो ओरैना गैसिनथारला आयै गैला बे एबार गैलाहाय गेलेग्रा रेदा गैलाहाय बिमाफोरनि खेला सासेल'सै रेदना थांबाय बे डेन्जार
Belum na sabri lu sih. Oh, Homsar. Oh. Good, good. Ini. Oh, sige. Sige. Sani lu sih. Belum na sani lu sih. Bonas lah. Đang thi nào vậy? Ô, bà hơi đặt cô. Đặt là vậy. Greenhouse ada ha baik. Green jeng blue jeng final. Ai lo laksya baik. Blue laksya baik. Green थांबाय greenhouse. Ai ganglap. Pungzang. Sagia menentu rau dia nak pun kau sampai. Bisa. Ai. Pungkan habai mana itu. Greenhouse ni na bitangnya.